हेलौ लोगोफोर, नै दायो एसे दैलि मार्केटाव फैदों लोगोफोर। ब्रादारा एसे फुजानि खरस खालामनो होननायलाय दा एसे लासिगोन आरोना ब्रादारा आफेल आंगुर बायदिसिना। ओमफ्राय लोगोफोर मानसिफ्रानो ओरैबायदि होंगो दोंगो बे दैलि मार्केटाव। ओमफ्राय आं बारा एसेबां भिडिअ खालामनाय जायासै, बांद्राय होंगो दोंगो नालाय लोगोफोर। ओमफ्राय एसे खस्थ' जायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा बेलेग दाबसे जायगायाव हाबहैथ'नि, ओमफ्राय दा नोंथांमोननो एसे दिन्थिगोन आरोना। अयथासार ट्राफिक जाम लोगोफोर, नै धेकियाजुलियाव ओरैबायदि मानसि फुजानि ना दायो, ओरैबायदि ट्राफिक जाम। नेथ' थाङाबानो उफाय गैया आरोना दायो, ओरैबायदि जाम जाना दङ। हेलौ धेकियाजुलि।